हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेराव फारि फारि खोन्थागोन 2020 आरो 21 आव सोर प्रधान मंत्री आवास योजनानि एबा PMAY नि न' मोनदों बिथांमोना गाव गावनि स्टेटासखौ चेक खालामनानै लानो हागोन। सिगां बेखौनो IY बो होननानै बुङोमोन, इंदिरा आवास योजना होनोमोन, नाथाय बे BJP गभर्नमेन्टआ नामखौ सोलायनानै PMAY खालामबाय, प्रधान मंत्री आवास योजना नाम दोनस्लायबाय। नोंथांमोना बेखौ कनफिउज जानो नाङा। 2020 निफ्राय 20 आरो 21 मायथाइयाव सोर मोनदों, बेजों लोगोसे 2021 निफ्राय नोंथांनि गामि एबा BCDC नि सिङाव साबेसे मानसिया बे प्रधान मंत्री आवास योजनानि न' मोनबोदों, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि मोनसे सिगां आं नोंथांमोननो बेनि स्किमनि सोमोन्दै एसे खोन्थानि। बे प्रधान मंत्री आवास योजनाखौ एबा IY नि न'खौ जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआसो हरो। बे न'खौ सोरबा जोंनि BTC नि गभर्नमेन्ट एबा आसाम गभर्नमेन्टआ हरा। बेखौ सेन्ट्रेल सेक्टरनिसो बे स्किमा। नोंथांमोना जुदि सोरबाफोर IY नि न' मोनदोंबा एबा प्रधान मंत्री आवास योजनानि न' मोनदोंबा, बियो जोंनि BTC गभर्नमेन्ट हरनाय नङा एबा आसाम गभर्नमेन्ट हरनाय नङा। बियो सेन्ट्रेल सेक्टरनि स्किमसो, माने भारत गभर्नमेन्टआ हरनायसो। खालि बेखौ जोंनि पलिटिकेल लिडारफ्राल' मावना होनांगौ। बे फैसाखौ इण्डियान गभर्नमेन्टआसो हरो। बेखौ बोरै नायो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै ला, जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना नुनो मोनो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयो अफिसियेल वेबसाइट। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। नोंथांमोना बे वेबसाइटआवनो गावनि गामिनि एबा नोंथाङा 2020 एन्ड 21 सेसनाव नोंथाङा प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण नि स्किमनि गेजेरजों नोंथाङा IY नि एबा प्रधान मंत्री आवास योजनानि न' मोनो ना मोनाखै, बिनि सोमोन्दै नोंथाङा नोंथांनि लिस्टखौ नायनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि गामिनि एरियानिखौबो नायनो हागोन। बेखौ बोरै नायनांगौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायबाय थाबानो जाबाय। बे वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैखागोन। बिनि उनाव नोंथांमोना बे ए नाम्बाराव नुदों, ए नाम्बारनि फिजिकेल प्रग्रेस रिपर्टआव ए नाम्बाराव दङ बियो। बिनि 2आव नुदों, नोंथांमोना नुदों 2आव नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। 2आव हाई लेभेल फिजिकेल प्रग्रेस रिपर्ट होनाय दं। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन। सरि, नेटआ स्ल'। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैनो नुनो मोनगोन। बेबायदि नोंथांमोननि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथांमोना गिबियाव बेयाव सेलेक्ट खालाम, नोंथाङा बेसेबां इयारनि बे स्किमनि गेजेरजों मोननायफोरनि लिस्टखौ नायनो। नोंथाङा जुदि 2020 एन्ड 21 नि सोर मोनदों बेखौ नायनोबा बेयाव क्लिक खालामनांगोन। जुदि नोंथाङा खनसेनो 2010 निफ्रायनो 10, 11 एबा 2021 सिम सोर मोनदों बेखौ खनसेनो नायनोबा नोंथाङा बेयाव होनांगोन। बेयाव नोंथांमोना नुदों लास्टआव प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण नुदों बाहाय। बेयाव नोंथांमोना क्लिक होनांगोन। बेयाव लास्टनियाव क्लिक खालामदो। बे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण कुमुलेटिभ प्रग्रेस टिल डेटआव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेखौ बे प्रधान मंत्री आवास योजनायावनो थाथोंसै। नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगौला, नोंथांमोना बेयावनो थाखाबाय। दानिया नोंथाङा मा स्टेटनि बेखौ नोंथाङा गावनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। साप'ज जोंनिया आसामाव सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेबायदि दसे लडिं जागोन। स्टेटखौ होखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव सेलेक्ट अपसन नुखादों। नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। मा डिस्ट्रिक्ट? साप'ज आं चिरां डिस्ट्रिक्टखौ होनोसै। नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। आं बेयाव चिरांखौ होबाय। चिरां होनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव दसे लडिं जाबावगोन। लडिं जाखांनायनि उनाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि सेलेक्ट अपसन नुबावगोन। नोंथाङा बेयाव सेलेक्टआव क्लिक खालामनानै गावनि ब्लकखौ सेलेक्ट खालामदो। जेनेबा चिराङाव नै बर' बाजार, मानिकपुर आरो सिडली चिरां, नोंथाङा अबे ब्लकनि सिङाव गोलैयो बेखौ होबानो जाबाय। गावनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ब्लकखौ होबानो जाबाय। नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ मिथिखायो। साप'ज आं बेयाव सिडली चिरांखौ क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि आरो लडिं जाबावगोन। नेटआ स्ल', आं एसे दोनथ'नि। ब्लक सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव सेलेक्ट अपसन नुबावगोन। सेलेक्ट अपसनाव नोंथांमोना गावनि BCDC, नोंथांनि गामिया मा BCDC नि आन्दाराव गोलैयो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेयाव नोंथांमोननि जेन'बा गावनि डिस्ट्रिक्ट ब्लक आरो ब्लकखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांनि गामिया मा BCDC नि सिङाव गोलैयो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। आं साप'ज बेयाव बेंटल होनोसै। बेंटल होनायनि उनाव बेबायदि लडिं जाबावगोन। दसे लडिं जानो होदो।
लडिं जाखांनायनि उनाव नोंथांमोना गाव गावनि बिसिडिसखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों गाहायाव बे आपडेटआव नोंथांमोना क्लिक होनांगोन। आपडेटआव क्लिक होनाय लोगो लोगो आरो बेबायदि लडिं जाबावगोन। नोंथांमोना दसे नेथ'नानै अब्लानो नोंथांमोना लिस्टआ फैखागोन। साबमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैनाय नुनो मोनगोन। बेयाव नोंथांमोना नुदों 2011निफ्राय 2021सिम साबोसे नोंथांनि बिसिडिसिनि आन्दाराव एबा नोंथांनि बिसिडिसिनि आन्दाराव अबे गामिनि आरो साबेसे मोनखो नोंथांमोना बेयाव लिस्टखौ नुखागोन। नोंथाङा सापस बेयाव नुदों नोंथांमोना बेंटल आं बेंटल बिसिडिसिनि आन्दारनि सिङाव बेसेबां मोनदों बेखौ नायदोंमोन नालाय नोंथांमोना बेयाव नुजोबखागोन। बेयाव टटेल नै 2011निफ्राय लानानै 2020सिम 90 जन मानसिया बेंटल बिसिडिसिनि आन्दाराव प्रधान मंत्री आवास योजनाखौ बे स्किमनि गेजेरजों न' मोनबाय। नोंथांमोना बेयाव नुदों नै बिथांमोना कमप्लिटबो जाबाय। बेयाव नुखादों 1,30,000 न' लुनो थाखाय मोनबाय। बिथांमोना कमप्लिट जाखाबाय। बिथांमोननि फैसा हाबनाय हाबिखौ बोरै नायनांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जुदि नोंथांमोना सापस हमनानै ला नोंथांमोना 2019 एन्ड 20आव सोर बे न'खौ मोनदों बे स्किमनि गेजेरजों नोंथांमोना अब्ला नैबेहाय गोजौआव नुखादों नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुखागोन गाव गावनि एरियानि बिसिडिसिनि एरियाखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। जुदि नोंथांमोना बेयाव नाम दं अब्ला नोंथांमोना बेयाव मोनखाबायबो बिदि कमप्लिट जाबाय। अब्ला नोंथांमोना जुदि बायचान्सआव बिदि कमप्लिट जानानै नोंथांमोना फैसा एबा न'खौ मोनाखैबा नोंथांमोननि फैसाखौ मावजि जाबाय होननानै हमनानै लादो। नोंथांमोना गाव गावनि बिसिडिसिनि सिंनि एबा गावनि एरियानि लिस्टखौ बेबायदिनो नायनो हागोन। जुदि नोंथांमोना फैसाखौ सोजोबबाय ना माजोब्बाय नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय बेयाव नोंथांमोना आइडिखौ नुखादों। बेयाव सापस हमनानै ला जायखिजाया सासे मानसिनिखौ नायनोसै नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन। नैबेखौ कपि खालाम, बे नाम्बारखौ कपि खालामदो। कपि खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौआव बोखोदो। बोखोनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय नोंथांमोना बेबायदि नुगोन बेयाव नोंथांमोना नुदों स्टेक हल्डार। बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना PMAY नोंथां बेनिफिसियारि नुनाय बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि दसे लडिं जागोन। नेटआ स्ल'। लडिं जाखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा नोंथांनि प्रधान मंत्री आवास योजनानि आइडि आं दहाय कपि खालामनायखौ नोंथांमोना बेयाव पास खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा साबमिटआव होनांगोन। बे साबमिट नुदों नोंथांमोना बे साबमिटआव होदो। साबमिटआव होबा दसे बेबायदि लडिं जागोन। आंना नेटआ स्ल'। साबमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि पेज फैनाय नुगोन। बेनिफिसियारिनि नाम आरो आइडि बिथांनि डिटेल्सखौ नुजोबगोन। नोंथाङा सोर मोनदों बिनि बेंक एकाउन्ट नाम्बार बेखौ माब्ला सोदों बिनि स्टेटासखौबो नोंथांमोना बेयाव नायजोबनो हागोन। बेयावनो नोंथांमोना फटकबो नुगोन। नोंथांमोना बेबायदिनो गाव गावनि प्रधान मंत्री आवास योजनानि गेजेरजों न' मोनना मोनाखै आरो नोंथांनि एरियायाव मोनना मोनाखै नोंथांनि बिसिडिसिनि आन्दाराव साबेसे न' मोनदों बेखौ नोंथांमोना डिटेल्सै नायनो हागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। लोगोसे जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो हायोबा नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय।